बे समाव बाथौ सिबियारि दौरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे बाथौ सिबियारिनि दौरिफोरनि गोजोनथाव खौराङानो जाहैबाय बिटिआर सरकारनिफ्राय बे समाव बाथौ सिबियारि दौरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव एबा मोनसे मोजां थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों, जेराव बे थांखिया बिटिआरआव दासिमबो रावनिबो एबा सासेबो दैदेनगिरिनि खुगायाव बे बाथ्राया ओंखाराखैमोन। नाथाय बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय थांखि लादों जे बाथौ सिबियारि दौरि बिथांमोननो 10,000 अनसुंथाइ 10,000 रां होनायनि अनसुंथाइनि थांखि लादों बिटिआर सरकारनिफ्राय। बाथौ सिबियारिनि सा 200 दौरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 राङै अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांखि लादों आरो बे थांखिखौ बाथौ महासभानि गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लानायजों बे समाव बाथौ महासभानि गेवलां मेल हाबाफारि बे गेवलां मेल हाबाफारियाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बे बाहागो लानायनि गेजेरावनो जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों जे बाथौ सिबियारिनि दौरि बिथांमोननो सा 200 दौरि बाथौ सिबियारि सा 200 दौरिफोरनो साफायाव 10,000 रां होनायनि एबा रां अनसुंथाइ होनायनि थांखि लानाय जाबाय होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाथ्रा बुङो। दानिया फैदो बिदिब्ला बाथौ सिबियारि दौरि बिथांमोननि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माबायदि थांखि लादों, लोगोसे बाथौ सिबियारिनि धोरोमगुरु बिथांमोनखौ समाज फोसाबनायाव समाज सिबिनायजों लोगोसे ओनसोलनि थासारि बारहावाफोरखौ माबायदि मोजां खालामनो बिथोन होदों, जौ जुवानि जानगाराव थाहोनो थाखाय माबायदि खामानि मावनो थाखाय बिथोन होदों जों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। जोङो बिटिआर सरकार हिसाबै माखासे थानसालि लुनायाव जों मदद खालामदों आरो लोगोसे दिनै 200निख्रुइ बांसिन देउरिफोरनो 10,000 गरि अनसुंथाइ जों होनो सानदों, जाहाथे बिथांमोननि एसे माबा मोनसे मदद जायो आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव जेरैबायदि आसाम सरकारा फोसावदों बेबायदिनो जोंबो गोबां थानसालिफोर लुनाय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन आरो आंनि खावलायनाया बेनो जे बाथौ धोरोमनि जोंहा मिरु जिल्ला आरो बियाबफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय लाइमोनफोरखौ धोरोमनि फारसे सांग्रां खालामो आरो आध्यात्मिक सरसानि गेजेरजों आखल आखु दानायाव अराय सम सांग्रां खालामो आरो जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारिनिफ्राय जों लाइमोनफोरखौ धोरोम फोसावनायनि गेजेरजों सांग्रां खालामनो हायो, बे बिथिङाव अराय सम बिथांमोना नोजोर होगोन आरो हाबा मावबाय थागोन, आं बेखौ खावलायो। लोगोसे बे सानथामनि हाबाफारिजों तामुलपुराव खुंफुंनाय जि हाबाफारि बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनाय आरो रायजो राजा बयनिसिमबो आं साबायखर बावदों। लोगोसे बाथौ गौथुमाबो तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ फिन खेबसेबाव बेबायदि मिरुआरि जथुम्मा खुंनो खाबु होनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। थेंक इउ। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।